बेखि एरायनाबाबो मोजां थांनांगोन खिन्थु बेवहाय गावलायनो मोननाय नङा जागोन सार बेखि एरायना थांनानै नैबे मोनसे हाजो दङ बे हाजोखौ बारनानै A1 मोनो A1 निफ्राय ओरै थांबानो बे सेंगार केम्पखौ मोनगोन बिदिब्ला नोंसोरो दानो सेंग्राफोर लानानै लोगोफोरखौ लानानै थांदो बे मेपखौ लांफा आरो थांनाय समाव एसे मोजाङै थांबानो जाबाय जाहाथे बिसोराव मोजाङै मोजां सहैनो हायो आरो गावलायनो मोननाय नङा थांबाय थादो दानो बे लोगोफोरखौ लाना थांदो मिथिंगा ना मिथिंगा आच्चा बे मुवा बेसादफोरा सहैगासिनो दङ सहैनाय लोगो लोगो रिपर्ट खालामबानो जाबाय माब्ला फैगोन अरना दुखु गोजोना माब्ला नुगोन बर'आ सिमांनि रायजो माब्ला फैगोन अरना दुखु गोजोना माब्ला नुगोन बर'आ सिमांनि रायजो आलादा नखर जोहोलाव मुंख्लंफोरनि थैनाया ओरैनो थांसै नामा बर'नि हास्थायनाय लुगैनाया ओरैनो दैयावसो थांसै नामा जोहोलाव मुंख्लंफोरनि थैनाया ओरैनो थांसै नामा बर'नि हास्थायनाय लुगैनाया ओरैनो दैयावसो थांसै नामा जाया माथो जेब्लानो बर'हा मोना माथो लुगैनायबो बर'लेण्ड
सोरबा बिमानि मेगन मोदै फसरै फसरै रानसै नामा जोहोलाव मुंख्लंनि थैसामफोरा गेजेर हाब्रुआवसो थासै नामा सोरबा बिमानि मेगन मोदै फसरै फसरै रानसै नामा जोहोलाव मुंख्लंनि थैसामफोरा गेजेर हाब्रुआवसो थासै नामा जाया माथो जेब्लानो बर'हा मोना माथो लुगैनायबो बर'लेण्ड माब्ला फैगोन बर'ना सुखु गोजोना माब्ला नुगोन बर'आ सिमांनि रायजो माब्ला फैगोन बर'ना सुखु गोजोना माब्ला नुगोन बर'आ सिमांनि रायजो आलादा नखर Sir, langsung tunggu sir. मोजां सफैबाय ना? औ sir. लामाफ्राव जेबो सोरफोर लोगो मोनाखै ना? मोनदोंमोन sir. जों एरायना फैदों. मोजाङानो जादों। बिदिबा मोजाङै थांफिनदो। जागोन sir. गोजोन्थों। हेल' सार नों हरनाय मुवा बेसादफोरा सफैबाय सेंग्राफ्रा थांफिनगासिनो दङ औ सार औ बारायना हर